गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 अक्ट'निफ्राय 13 बोसोर बैसोनि सिंनि हिन्जावसा आरो हौवासा जि फुटबल गेलेनाय बा जोलुर बादायलायनाय बे दिनै जोब्बाय बे जोबथायाव हौवासाफोरनि जिनिखि सेमि फाइनेल बे सेमि फाइनेलाव उदालगुरि सनितपुर आरो कार्बि आंलंजों जादोंमोन बेवहाय कार्बि आंलंआ देरहाबाय आरो हिन्जावसाफोरनियाव उदालगुरि आरो कार्बि आंलंजों जादोंमोन बेवहाय उदालगुरिनि हिन्जावसाफ्रा देरहाबाय आरो बे गेलेनायजों जोङो जोंनि नैबे ओनसोलनि बा नैबे न'दुवार ओनसोलनि सोरां गोजौ गेजेर आरो गोजौ फरायसालिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो जोंबो नैबे गेलेनायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों बिदि गेलेनायजों जोंनि फैबाय थानाय जि देरबोनाय बा देरफुबोनाय हौवासा आरो हिन्जावसाफोर बिथांमोना खोब मोजां गावनि जिउखौ दालांनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो बे फाइनाल गेलेनाया मुसलपुरनि बाक्सा जिल्लानि मुसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव फैगौ 19 अक्ट'बराव जानो थांगासिनो दं हयथ' बाक्सानि जि जन बे बाक्सा जननि रिजाल्टआ दासिमबो हयथ' मोनफैथ'वाखै सोरजों गेलेनाय जागोन हयथ' कार्बि आंलं आरो बै मोनसेया मा जागोन मिन्थिया खिन्थु कार्बि आंलंआ अलरेडि फाइनालाव मोनहैबाय आरो हिन्जावसाफोरना उदालगुरिया जिहेतु फाइनालाव गेलेनो मोनहैबाय बे क'क्राझारजों फाइनालाव जागोन आरो बेखौबो मुसलपुरनि बे मुसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथारावनो फाइनाल गेलेनायखौ बानायनाय जागोन मोनसे बाथ्राखौ आं मैया दाखालिबो बिदिनो बुंबाय थादों जे जोंनाव नैबे गेलेनायजों जोंनि नैबे उन्दै देरबोनाय जि गथ'फोर बा हौवासा आरो हिन्जावसाफोर बिथांमोना गावनि जिउखौ मोजाङै दालांनो हागोन आरो गुबै थांखिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखिया जाहैबाय मा नैबे जोंनि देरफुबोनाय जे उन्दै हौवासा बा हिन्जावसाफोर बिसोरो जाहाथे समाज बेरेखा खामानियाव थाङा जौ जुवा माने भां सोबनाय ड्राग्स जानाय बेनिफ्राय गोजानाव थाङो बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हिसाबै जोङो नैबे मोनसे इभेन्ट बे इभेन्टखौ जों लाफानाय जादों जाहाथे जोंनि देरफुबोनाय उन्दै गथ'साफ्रा जाहाथे बै गाज्रि थासारियाव थाहैनो मोना आरो गाज्रि थासारिनिफ्राय गोजानाव थायो बेनो जोंनि गुबै मावथांखि नोंथांमोना नैबे जि खेल खुंफुंबाय बे खेल खुंफुंनायनि गेजेरजों बेसेबां जाफुंसारदों होननानै मोनसे बाथ्राखौ 100% जायाखैबाबो जोङो दिनैसिमाव माने 700% दानि नैबे जि उन्दैफोर गेलेनाय जि उन्दै गथ' फिसाफोरा फैदों गुबुन जिल्लाफोरनिफ्राय फैदों बिथांमोननिफ्राय जों मोनथिनो हायो जे बिसोरो नैबे गेलेनायनि दारा जाहाथे गावसोरनि हारियाव जि गाज्रि थासारि थागोन समाज जि बेरेखा बेनिफ्राय बे फंबाय बिनानावमोना गोजानाव दं होननानै जों आसा खालामनो हायो थांनाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सानथामनि हाबाफारि लानानै 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय हिन्जावसा आरो हौवासा बियो जोंनि बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय नैबे नदुवा दख'रानि सिङाव थानाय सोरां गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जे सानथामनि हाबाफारि लानानै जोङो थाम-थिम खालामनाय जादोंमोन दा बेयाव जोङो जिल्ला दख'रा हिसाबै नैबे हाबाफारिखौ जे खुंनानै हरनो मोननानै गोजोननाय मोनदों गोजोननाया बेयावनो दङ मानोना बेयाव बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ बा मदद होदों आरो बेजों लोगोसे दख'रानि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ मदद होदों दा बिनि थाखायनो आङो बे हालामनि गासै रायजो राजाजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनानै हरनायाव जोङो जायफ्रा जोंखौ हेफाजाब होबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जि मोनसे गेदेर जि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मोनसे मावथांखिनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ जोंनि नैबे जिल्लानि सिङाव खुंफैनायनि थाखाय जोङो मोनसे गोजोननायखौ जासिदों गोजोननाया बेनो मानोना
बे ओनसोला गोबां जोंहा बेबायदि नङा जे बिराद बिथोर ओनसोल बेयाव जोङो बेबायदि हयथ' माखासे बिथिंनिफ्राय जों बेबायदि सुबिदा मोना दिनै जोंनियावबो बेबायदि गोबां हयथ' उन्दै उन्दै लाइमोनफ्रा गोबां बेबायदि गेलेनायाव गोसो जानाय दङ बा आबसुस जानाय दङ नाथाय बेफोर माखासे फोरखौ नुयैनि थाखाय हयथ' माने नुयैनि थाखाय हयथ' माखासे मानसिफ्रा गोसो जायामोन नाथाय नैबे खेलखौ फाथिनायनि उनाव आं सान्दों नैबे ओनसोलावबो उननि समाव बिनिफ्राय आरो साबसिन हामसिन आरो बेबायदि गोबां गेलेगिरि ओंखारबोगोन आंहा फोथायनाय दं आरो बेजों लोगोसे जिहेथु दिनै जोंनि बर' समाजाव माखासे जि फेग्रा मुवा लानाय ड्राग्स बाहायजानाय दिनै उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जिथु बेयाव खारनो नागिरदों दिनै नैबे खेलखौ फाथिनायनि उनाव बा बेबायदि खेलफोरखौ जोंनि ओनसोलाव फाथिफैनायनि उनाव हयथ' गोबां लाइमोनफ्रा बै माखासे गाज्रि मुवा लानायनिफ्राय हयथ' जानगारनानै नैबेबायदि गेलेनाय बिथिङाव फैगोन जोंहा मोनसे मिजिं दङ बेनिखायनो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंनि नैबे जायगायाव खुंफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय गोजोन्थों। गोजोनथाव खौरां TBSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TBS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TBS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TBSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TBS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TBSनि गारिखौ लांफैनो हागोन। TBSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TBS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TBS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TBS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।